Siniफ्राव बेरायनो माने अदेका टाइटेल दङ अदेका टाइटेल 그러니까 जोंबो कायसा गणतन्त्र भारत हागो दंलै जोंबो दानि जों आखे टाइटेल सुनानै अदेका माया अबरनबो जों टाइटेल मासियानि टाइटेल सुनानै अदेका मायानि जों अबरनबो टाइटेल मासियानि जों दाबो जे त्रिपुराबो लेखा फरायनानै दा असुबिदा दङ जों माहेके टाइटेल क्रिनि आइथन बागै अबरन खादु खना जाबो इनके बुकुक नक बुकुक नै न जे नंना बुकुक नै खानांगौ जे इ स्कुल फाइ पर फाइ माने अरत न जे मामे डिस्ट्रिक्ट नि मेजराव नै फाइ तानि बाय न आसलाम कासमा फाइ त्रिपुरा हास्टेनि जे सबदिम सुलंखरे बेले तुमस्राम से फाइ पर फाइ नाखा Siniफ्राव का स्कुल बक्रै कालामारावबो लांसामा का हापं हातायरावबो बियासे बांगो कालामारावबो जाया कालामारावबो बुलं गाम के सेजिया आइथन बगैसना ए रतनमणि सेवा मिशन गरीब स्कुल हे बाबा दाय जों बुकुनि नतुये जना ए रतनमणि सेवा मिशन स्कुल तुये